हाम्फाया सालुना होदों नै दायो ले माथो मुरिसोलै मुरि ओमफ्राय बियार माबा जायो आथिं गिबि बुंदों दा ओइ खामानिफोर बाव दाबो फांगाय खोमसि बुंनोल'खौनो सान्द्रियाव गां मोनबा फुजा सुजा होखांनानै फैबाय न'आव मन्दिराव बेनिफ्राय दा माने खुन्था गायसननो नागिरदों नालाय दिनै माने न' गोदान लुनो थाखाय दा बेवहाय एसे सना दान होनांगौनो आरोना सनाजों रुफाजों आं लांनो फैदों बेहाय माने माजबादाव फैदों आरोना दायो ओमफ्राय हजोंहायबो प्रसाद बावगोन आरो खुन्था गायसननायाव दा लानानै थांनोसै आङो सनाखौ बेनिफ्राय फैदों आं दा नै एसके जुवेल्सनियाव आरोना सन्स दा लांसै बेहाय এরে আছে না এই পোস্টকুটার যে দিয়ে সোনা বা রূপা হুরু হুরু বনো আছে না দিয়কচোন नै लोगोफोर सिनायनो नागिरा माने बेनो सना तांबा फिसानो बेनो आरो दाम कोनটো तामा এই যে तांबा itu तामा itu rupa तामा ওই কোড আছে রে আচ্ছা rupa itu rupa tinta milai 100 100 no 150 tinta milai hush itu segala itu saya manuk দেখা পোৱা নাই ৰ itu itu direct মাটিত সোমাই দিলো না ডাইরেক্ট মাটিত সোমাই দিম অনলাইন হ'ব না পেমেন্ট হা হা নাই অনলাইন কিবা নাই ফোন पे गुगल पे নাই दायो लाबाय न'खौ बानायनोसै आरोना बेखौ माने खुन्थायाव होगोन नालाय पस्ट गायसननायाव दिनैनिफ्राय खामानि मावनाया स्टार्टिं जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय इटा सिटाथ' लाबोजोबखाबाय नै जोंना मिस्ट्रिफ्रा बर' रोंना रोङा हा मिनिबायसो माबा माने नै बिदि जालि खानांगौ जाहैबाय आरोना बिदि जालि खायाबा जायाना माने हाया खोगोदान नालाय नङाबा दाबिद लांगोन ना बेनिखायनो ओमफ्राय नै थिया इथा रोगागासिनो दङ नै जोंना मिस्टार राहुल ओमफ्राय फुंबिलि मिस्टार फुंबिलि नामानो हिनजावफोरनिसो बिनाबो आंनि बायदि ओमफ्राय दा फुजा होग्रोनानै लानोसै न'आवथ' फुजा होखांबाय मन्दिराव ओमफ्राय दा ओरैहाय खुन्था गायनायाव बायदिसिना सना रुपा तामा होनांगौ नालाय बेखौ होनोसै आरोना दा नै हाखर जावग्रोबाय मोनसे पस्ट खुन्था बहायग्रोनो थाखाय नैथिहाय रड खागासिनो नैबे मस्लानि थाखाय बेहाय होग्रोनो थाखाय नैबेनो आरोना पस्टआ এটা কিমান ফুট আসলে টোটাল কিমান আসলে 18 ফুট 4 ইঞ্চি नै मा हाम्फाया सालुना होदों नै दायो ले माथो मुरिसोलै मुरि ओमफ्राय बियार माबा गोजाजों मुरिजों लोंदों आसोला राहुलाबो मिस्टार राहुल राबाय दाबो हा टाइमा गैला बारबाय माने अमृत जुग माबा मोनसे होन्दोंमोनलै अमृतजों माबा मोनसे टाइम दं आरोना दा माबायावसो 3थायावसो गायसननो मोनसिगोन दायो गायसननो मोनथ'ला सानसे ओंखाम मोनजालाथ' आरो लोंसै साखो एसे साखो मोनलोङो मावख्रुबसोदों नै बिथाङा माहाजोना दोला जोब्बाय होनदों नामा आखाइ बबे खेबजाबनानै नोंना थालानो गैखाया मावनायफ्रा स्टेप नै होबावबायमोन मोजांबो मावा माबो मावा हनै फिसा बिबै फिसौ अबावबो थांना फैदों इसरा जोंहा न'आव थांनानै दासो फैफिनदों अबाव
आयु खिला होबाय न' लुमारसिगोन ना हो न' लुमारसिगोन सोर थाफैयोनो नोंलाय आं थाफैथारा इयाव होमबालाय सानदुं मोखांखौ लाना थाफैनोसै थाफैबावसैया मैया मा सिमां नुनायमोनलाय बियो मा सिमां नुदोंमोनलाय मा सिमां नुदोंमोनलाय आयौ बिदि दोनफिननानै आं मादि जाबावगोन दा दायो फुजा होग्रोनानै लासिगोन आरोना फुरा रेडि जाजोब्बाय हाखराबो बिराद गोथौ जावनांबाय बेयाव 2.5 फुट माने गोदोगोन ना अन्थाइ सन्थाइ होबाय ओमफ्राय नैबेयाव निसान गोजा फालि खाबाय आरोना बेहाय ओमफ्राय बोरला थाइजौ बिलाइ लाइजौ बानायगासिनो नैथिं हाख'वाखै मोनथामल' हादों दिनै रड खानाया बिराद टाइम लायोना इथाखौ जाबजोब्बाय आरो खावसे दंबावो जोंना नै मिस्टार राहुल मोना इथा रोगाग्रा दा फुजाखौ होनानै लाग्रोसै र' जोङो नैथिंजाय जाब्बाय आरोना दै सान्थि होनानै माबानोसै दायो फुजा होनानै लाग्रोनोसै बेखौ होनसै ने माखौ दोनो गेजेराव दहायना itu dibukain anak pai. Lu asik tuh di sama. Itu. Lila sih. Si 6 nan ka. Tadi tadi. Tadi ke sana. Udah hubungan lagi. Untuk hubungan. Ayo. Untung apa? Pura di upar tuh. Pura. Ini jauh pun tahu aja ini dah. Boleh. Boleh lah. Ini bagi dia boleh.
फटक जाबायलाय फटक जाबाय मोनसे दायो माने फुजाबो होखांबाय बेनिफ्राय पस्टखौबो गायखांबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय दिनैनिफ्राय खामानिया स्टार्ट जासिगोन आरो बेहाय साजा खानांबाय आरोना नै गाहायाव खानांदों नङाबा गोदोगौमोन बियो RCC न' बानायनाय बायदि बानायनांबाय आरो गोजौआव फाउन्डेसननिफ्राय लानानै गोजौसिम 12 फुट दङ बिराद गोजौ बानायखाबाय आं न'खौ ओमफ्राय नैबे 6 फुट दङ फाउन्डेसना गाहायनिफ्राय इसिम 6 फुट ढालायगासिनो दासो जोब्बाय खामानियानो आयु ओंखामखौनो मोनजायाखै दाबो सानसे दायो जाहैनोसै ओमफ्राय बायदिसिना प्रसादबो गोबां लाबोनांगौ मन्दिरावबो प्रसाद होदोंमोन नालाय लामायानो मोजां नङा नालाय बारसो फुंफुंफांफां खोनाबावगोन दा बारा जि ओंखाम उखैबाय आङो दैया सेबखाबजोब्बाय थिनथा जागुलायबाय थिनथा फुंनिफ्राय गासिबो ओंखाम जायासै आयु गैला माथो लोगो जालखार जाथारबाय ओंखाम मोनजायैया आयु न' मोनफैबाय ओंखाम जानोसै ओंखाम उखैनाया हाथारला थाबायनो हाबावलासो आङो सिबायगुलाय हनै बिथाङा आयु रावबो गैया न'आव ओंखाम जानोसै